गिबियावहायनो प्रेमजित नार्जारी यूट्यूब चैनल नायगिरि नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय जादोंदि दासिमबो माने प्रेमजित नार्जारी यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो बेबायदिनो अल होना लायाखैब्ला अलबो खालामना लादो आरो साबस्क्राइबबो खालामनो हादो जाहाथे माने नटिफिकेशना नोंनि एंड्रइड मबाइलावहाय जेन माने गोख्रैनो हाबहैनानै नोंथांमोना जेन नायनो हानाय बायदि आरोखि। आंनि दिनैनि जि मेन कन्टेन्टआ बेनो नोंथांमोना देहानि थाखाय देहाखौ गोजोन होनो थाखाय उदै सुफुंनो थाखाय बा खहाबनो थाखाय ओंखाम खहाबनो थाखायहाय नोंथांमोना गोजाननिफ्राय फैनाय सालानि ना जायो नामा आं बेखौसो दिनैहाय खेंफोरथि होनानैहाय मिथिहोनो थाखाय सानदों। दिनैहाय गोबां मानसियानो बेबायदिनो खम दामावहाय सालानि ना बरफनि नाखौहाय गोबां मानसिफ्रानो दिनैहाय जानो लुबैयो ओंखाम खहाब होनो थाखायहाय माने टेस्ट गैयाब्लाबो बेखौहाय माने ओंखाम खहाब होनो थाखायहाय माने बेफारिफोरनिफ्राय गोदाग्राफोरनिफ्राय बायनानैहाय लाबोयो फवासे आधा फवा बेबायदिनो आधा केजि बेबायदिनो न'खर गोबांफ्रा फेमिलि गोबांफ्रा बेबायदिनो आधा केजि फवासे आधा फवा बेबायदिनो बायना लाबोयो जानो थाखाय आरोखि माने ओंखाम खहाब होनो थाखाय। बेनिखायनो बायना लाबोग्रा नोंथांमोननिसिम माने बेखौनो माने बेफ्रुसार बिबुंथि होनो थाखाय सानदोंदि जि बरफनि ना बियो जाहैबाय बेबायदिनो गोबाव सम दोननो थाखायहाय बे नाखौहाय सागरनिफ्राय बोखांबाय एबा फुख्रिनिफ्राय बोखांनानैहाय बेखौ गोबाव सान दोननो थाखायहाय बेबायदिनो मेडिसिन होनानैहाय दोननाय जायो आरोखि। फर्मेलिन मेडिसिन होनानैहाय बे नाखौ 20 दिन 30 दिन बेबायदिनो 50 दिन दोननो थाखायहाय बेबायदिनो बे नाखौहाय बेबायदिनो दोननाय जायो जाहाथे माने बे नाया सेवा ओमफ्राय बियो आरामसे थायो आरो बेखौहाय माने साप्लाइ खालामनो हायो बेनि थाखायहाय बे गोजाननिफ्राय सफैनाय ना बरफनि ना बेफोरखौ फर्मेलिन होनानैहाय दोननाय जायो आरोखि। ओमफ्राय दायो जों माने बे फर्मेलिन होनाय मेडिसिनखौहाय जों जाफ्लाङोब्ला जोंनि अंग'आवहाय बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो बिदिन्थि हिसाबैहाय बेबायदिनो केन्सार बेबायदिनो टिउमार जोंनि अंग'फ्रावहाय गोबांथार बेबायदिनो रगफोर एबा बेमारफोर सोमजिनो हागौ आरो बेनिखायनो जोङो माने जानायखौहाय जों खम खालामनानैहाय बेफोरखौ माने बेफोरबायदि सालानि नाफोरखौ जानायखौहाय बेबायदिनो थिखोना जायाब्लाबो सानफ्रोमबो जायालासे नोंथांमोना जानायखौ फुरा माने नागारनो हायाब्लाबो खम खालामदो आरो आंनि आदा बाजै फंबाय बिनानावफोर। बेनिखायनो जोङो दिनैहाय बेफोरखौ बे सालानि नाफोरखौ जोङो जानायफोरखौ जों खम खालामनांगौ जाहाथे माने जोंनि देहाफ्राव जेन' माने सेफटिखौ जों मोननो हायो आरोखि। जानायनि थाखायनो जों दिनैहाय गोबांथार बेबायदिनो लक्षणफोर जों नुजानो हायो आरो बेमारफोर बायदि रोखोम दिनैहाय बेमारफ्रा मानसिनि सायावहाय साग्लोबगासिनो दङ जानायनि दारै जादों। दिनै मैगं थाइगं बेफोरबो दिनैहाय जोङो मैगं थाइगंफोरखौबो जोङो मेडिसिन होनायनिसो मोनजासै अमाफोरखौबो बेबायदिनो मुलिफोर होनानैहाय फेदेरनो बेखौबो जोङो जायो ओमफ्राय जोंनि मोदोमावहाय जों बेखौहाय भुगिनांगौ गोनां जायो आरोखि। बेनिखायनो जों दिनैहाय मेडिसिन होनायफोरखौ जोङो जायोब्ला जोंनि देहायाव बियो जे एफेक्टिभ जानो हागौ आरोखि साइड एफेक्टफोर। बेनिखायनो जों दिनैहाय बेफोरबायदि मुलि होनानै दोननाय मुलि होनानै बेबायदिनो फोथांनाय बेफोरखौ जों दिनैहाय जानायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ अब्लासो जों दिनैहाय गावखौहाय रैखाथियावहाय दोननो हागोन।
आदामोन, बाजैमोन, बाबुमोन, रानिमोन, फंबाय, बिनानावफोर, आयंमोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखौनो गुरैयै खावलायनानै आंनि बे कन्टेन्टखौहाय अननानैहाय नायलांदो जोबजासे। हामबायसै बिदिब्ला, थेंक इउ।